2025 मायथाइनि दिनैनि दा जोंनि बिटिआरनि बिसायख'थि बे बिसायख'थिखौ आंनि नैबे भट केन्द्रआव आं गिबि होजेनबाय। खोब गोजोननाय मोनदों। आंहा फोथायनाय दङ रायजो राजानि आशीर्बादा इउपिपिएल दोलोजों दङ, माननीय प्रमद बर' बिथांजों दङ आरो जोङो सिंगल लार्जेस्ट पार्टी हिसाबै सरकार दानो थांगासिनो दङ। जेरावबो जै मै गुबुन गासैबो जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै इउपिपिएल दोलोखौ एक्सेप्ट खालामदों आरो प्रमद बर' बिथांखौ माने मा होनो शान्तिर दूत समन्वयनि दूत होननानै बयबो एक्सेप्ट खालामदों। जायनि जाहोनाव जोंखौ इउपिपिएल दोलोखौ सापर्ट होनाया बर' भटार्स हिसाबैथ' 70% बारा जादों। गुबुन जाथि जनगोष्ठीयाबो ज' जाजोबफैयो। हाग्रामा महिलारि बिथाङा मोननैयावबो जेनगासिनो दङ। अब्लाबो आं बिथांमोननोबो शुभेच्छा होदों, मानोना बे हिउमेनिटी, ओंखायनो बिथांमोननोबो शुभेच्छा होदों, बिथांमोनाबो देरहाथों। खिन्थु हाग्रामा महिलारि बिथाङा मोननैयावबो जेनगोना रोखा जानानै फैबाय। 24निफ्राय 27 जोङो फाइनेल लक खालामबाय। दिनैनि समाव रायजो राजाफोरखौ भट होनो थाखाय रायजो राजाफ्रा मिथिखागौ शान्तिखौ बयबो लुबैदों, गोरोबलायनाय खौसेथि। दिनै बर' हारियानो खौसेथिनि गोनांथि जादों होननानै बयबो मिथिदों। गुबुन जाथि जनगोष्ठीयाबो बर' हारिनि खौसेथिनि बाथ्राखौनो सानदों। गतिके दिनैनि दिनाव गासैबो जाथि जनगोष्ठीया भट होनो फैनांगौ आरो बिबेक भटजों सोरनिबा दादागिरि धमकिखौ गिनो नाङा। बयबो भट होनो फैनांगौ, आं बेखौ खावलायदों।